जायनि थाखाय गोबां समाजनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै एबसुनि सिफि सिङावसो थायो। दा समाजाव रायजो जानाय सोलियो नङा होमब्ला? अथरिटि होदों बिखौ आरो बे हौवा मानसिया सोर? सासे हिनजाव मानसिनि मोदोमाव माबोरै आखाइ होनो हाखो? सोर सैमा बिलाय? सोर अथरिटि होदो बिखौ? बिखौ बिजिनाय समाव बिनि मोदोमाव आखाइ होनो सोर सैमा बियो? जेबो लाब गैया हिनजावफोर, जेबो लाब गैया। आंबो माने खानसे एसे लोंनाय निसा मुवाखौ लोंना लानानै मोनसे भिडिअ माने दखना लांगा गाननानै आंबो बिदि बानायफ्लांदोंमोन आरो बिनि थाखाय आंबो गासैखौबो निमाहा बियो। रायजो राजा नोंथांमोन, आंनि फेसबुक पेज फेमिलि मेम्बार्सफोर, आं दा रायजो राजा गासैबो नोंथांमोनावबो आं निमाहा बिबाय। आंनि मोनफा मोननै जाथावै भिडिअनि थाखाय आं दिनै निमाहा बिनाय जाबाय लोगोफोर। आरो आं नेक्स्ट टाइम बेबायदि भिडिअ लाबोला सानस्लाबनो हायैयाव आं बिदि भिडिअ होफ्लांबाय। बिनि थाखायनो आं खर' गंग्लायै नोंथांमोननियाव निमाहा बिनाय जाबाय, निमाहा होगोन होनना आसा खालामबाय। हेलौ आंनि गासैबो फेसबुक फेमिलिफोर, गासैबो फेसबुक फलोवार्सफोर आरो नायगिरि बिथांमोन, बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय बै आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि सोमोन्दै। नोंथांमोनहा बयबो दुखु मोनदों नालाय, बयबो बुंहरदों नालाय, आं बिनि सोमोन्दै भिडिअ लाबोनाय जाहैबाय आरोना। आं दा बेखौनो बुंनो सानो, बै आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि थाखाय आं नोंसिनाव आखाइ खबजबनानै खर' गंग्लायनानै बयनावबो निमाहा बिनाय जाबाय आरोना। जाहाथे आंखौ निमाहा होदो। सानस'नो हायैयाव, मिथिस्लाबैयाव लाबोफ्लांबाय। माने बेबायदि जागोन, इसेबां सिरियास जागोन होननानै सानाखैमोन आरोना। भिडिअखौहाय एसे एन्टारटेनमेन्ट खालामनो होननानैसो लाबोनाय जाहैदोंमोन आरोना। इसेबां सिरियास जागोन होननानै सानाखैमोन। दा बेनि थाखायनो आं निमाहा बिनाय जाबाय आरोना, बै माखासे भिडिअनि थाखाय। नोंथांमोनहा बुंहरबाय थादोंमोन नालाय भिडिअ लाबो होननानै, बिनि थाखाय आं भिडिअ लाबोबाय। भिडिअआवहाय आं भिडिअनि गेजेरजों बयनिसिमबो, आंनि फेसबुक फेमिलिफोरनिसिम बा नायगिरि बिथांमोननिसिम आखाइ फारनै खबजबनानै खर' गंग्लायनानै आं निमाहा बिनाय जाबाय आरो दे। आंखौ बयबो निमाहा खालामदो। भुल जाफ्लांबाय आरो आं मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आरो दे होमबा आं बेखिनिखौनो बुंनानै दोनबाय दे। आं आरो इसेबां बुंनोबो रोङा। हेलौ आंनि गासैबो फेसबुक फेमिलिफोर, गासैबो फेसबुक फलोवार्सफोर आरो नायगिरि बिथांमोन, बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय बै आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि सोमोन्दै। नोंथांमोनहा बयबो दुखु मोनदों नालाय, बयबो बुंहरदों नालाय, आं बिनि सोमोन्दै भिडिअ लाबोनाय जाहैबाय आरोना। आं दा बेखौनो बुंनो सानो, बै आंनि माखासे नायथावै भिडिअफोरनि थाखाय आं नोंसिनाव आखाइ खबजबनानै खर' गंग्लायनानै बयनावबो निमाहा बिनाय जाबाय आरोना। जाहाथे आंखौ निमाहा होदो। सानस'नो हायैयाव, मिथिस्लाबैयाव लाबोफ्लांबाय। माने बेबायदि जागोन, इसेबां सिरियास जागोन होननानै सानाखैमोन आरोना। भिडिअखौहाय एसे एन्टारटेनमेन्ट खालामनो होननानैसो लाबोनाय जाहैदोंमोन आरोना। इसेबां सिरियास जागोन होननानै सानाखैमोन। दा बेनि थाखायनो आं निमाहा बिनाय जाबाय आरोना, बै माखासे भिडिअनि थाखाय। नोंथांमोनहा बुंहरबाय थादोंमोन नालाय भिडिअ लाबो होननानै, बिनि थाखाय आं भिडिअ लाबोबाय। भिडिअआवहाय आं भिडिअनि गेजेरजों बयनिसिमबो, आंनि फेसबुक फेमिलिफोरनिसिम बा नायगिरि बिथांमोननिसिम आखाइ फारनै खबजबनानै खर' गंग्लायनानै आं निमाहा बिनाय जाबाय आरो दे। आंखौ बयबो निमाहा खालामदो। भुल जाफ्लांबाय आरो आं मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आरो दे होमबा आं बेखिनिखौनो बुंनानै दोनबाय दे। आं आरो इसेबां बुंनोबो रोङा। लोगोफोर, रायजो राजा नोंथांमोन, आंनि फेसबुक पेज फेमिलि मेम्बार्सफोर, आं दा रायजो राजा गासैबो नोंथांमोनावबो आं निमाहा बिबाय। आंनि मोनफा मोननै जाथावै भिडिअनि थाखाय आं दिनै निमाहा बिनाय जाबाय लोगोफोर। आरो आं नेक्स्ट टाइम बेबायदि भिडिअ लाबोला सानस्लाबनो हायैयाव आं बिदि भिडिअ होफ्लांबाय। बिनि थाखायनो आं खर' गंग्लायै नोंथांमोननियाव निमाहा बिनाय जाबाय, निमाहा होगोन होनना आसा खालामबाय। रायजोफोर, बे भिडिअखौहाय आं लाबो होननानै सानदोंमोन, नाथाय जोङो नुनो मोनदों साननै सानथामसो सिगां जोङो नुनो मोनबाय गसाइगाव ओनसोलावहाय सासे समाजावहाय नायथावै भिडिअ हगारबाय थानायनि बिथां जन खार्जिया गामिनि मानसिफोरखौ लोगोसे लानानै आरो बर' फरायसा माखासेफोरखौहाय लानानैहाय साजा होनायखौहाय जों नुदों। दा बे भिडिअआ गोबां ससियेल मिडियायाव गोसारदों। नोंथांमोन साफ्रोमबो नुखाबाय। आरो जि भिडिअखौहाय बानायनाङा होननानैहाय इसेबां कमेन्टफोरनि गेजेरजोंहाय बादा हरदोंमोन, नाथाय मानियैनि थाखायसो बेखौहाय साजा होनाय जादों। एसेबां साजाबो होआखै,
फंसे फंनै बुनानै साजा होदों बेसेखिनियावहाय आङो सासे मानसिखौहाय ओरैबायदि बाथ्रा बुंनाय नुदों नोंथांमोना जानो हागौ भिडिअखौ नुखाबाय थेवबो आङो बिसोरनि थाखायनो भिडिअखौ लानानै फैदों गिबियाव नोंसोरो नैबे बिथांखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय बे बिथाङा मा बुंदों ससियेल मिडियायाव बेखौबो नोंसोरो मिथिखाबाय अब्लाबो आङो बिनि भिडिअखौनो ससे क्लिप हगारनानै होनो सानबाय खोनासङोब्ला मिथिबाय नायनि साबैसेखौ नोंसोरो निउट्रेल खालामलांनो हागोन हा रायजो राजाफ्रा बिखौ लानानै दिनैयो मिटिं खालामदों आरो मिटिं खालामबाय थानाय समाव बिखौ साजा होनो सोरनि फिसा सोर अथरिटि होदों बिखौ आरो बे हौवा मानसिया सोर सासे हिनजाव मानसिनि मोदोमाव माबोरै आखाइ होनो हाखो सोर सैमा बिलाय सोर अथरिटि होदो बिखौ बिजिरनाय समाव बिनि मोदोमाव आखाइ होनो सोर सैमा बियो हा बेनो बिजिरनाया बेनो बिजिरसालिया हा सोरनिबा गोरोन्थिखौ साजा होनायनि गेजेरजों सल्भ खालामनो हागोन ना हा जुदि थारैनो साजा होनायनि गेजेरजों सल्भ खालामनो हायोब्ला अब्ला नेक्स्ट टाइमाव नेक्स्ट जेनेरेशनाव जोंनि समाजनि गेजेराव जेसेबांखिनि गोरोन्थि सोमजिबाय थागोन बैफोर गोरोन्थिनि एगेन्स्टआव बेखौ बुजायनानै फोसाबनायनि अनगायै बेखौ थोंजोङै साजा हो मिथिबाय नायनि साबैसेखौ नोंसोरो निउट्रेल खालामलांनो हागोन हा नंगौ बिथाङा जोबोद गियानि दिन्थिदों गावखौनो जोबोद गोरों दिन्थिदों नङा होनब्ला दा बिथाङा सोर खनजिथा बर'नि मा जायो बियो न'आवनि ना गोसो थोलायनाय ना बिनि फिसाय आंथ' सिनाया नाथाय नोंसोरो खोन्थाहरब्लानो जाबाय कमेन्टनि गेजेरजों बियो सोरमा दा आं बिथांखौ बुंनो सानदों सोरखौ सैमा होननानै एसेबां ससियेल मिडियायावहाय हख्राव रागा जोंनानै गावनि रागाखौ देखायदों जुदि बिथाङा एसेबां गियाननि मानसिमोनब्ला आयेन कानुनखौ बिजिरनो गोरों सासे सुबुंमोनब्ला अब्ला बिथाङा बे खनजिथा बर'नि जागायजेननायनिफ्राय लानानै भिडिअ हगारनायावहाय मानो नोंथाङा नायनानै थाया बै समावनो नोंथाङा बेखौहाय बुजायनो हागौमोन नाथाय नोंथ' बुजायाखैना नोंथ' फोरोङाखै बेखौहाय बिदि दा खालाम होननानैहाय दिनै नोंथाङा आयेन कानुननि बाथ्रा बुंदों सासे हौवा मानसिया सासे हिनजावनि मोदोमावहाय आखाइ होनो माब्लाबाबो मोनथाय गैया होननानैहाय आंबो मिथिगौ मोनथाय गैया हौवा मानसिया जानला मोनला हिनजावनि मोदोमावहाय आखाइ होनो थाखाय मोनथाय गैया बे बाथ्राखौ आंबो मिथिगौ बे आयेनखौहाय आंबो मिथिगौ नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय बेफोरबायदि आयेन कानुना जेबो सोलिया नोंथां दा नोंथाङा इसेबां जुदि गोरोंमोनब्ला सिगांनो बिनि भिडिअ हगारनायखौहाय रायथानानै दोनगौमोन नाथाय नोंथाङाथ' रायथायाखै दिनै जाथाया जानायनि उनावसो नोङो गावखौहाय एसेबां थिफुदला जोबोद गोरों दिन्थिदों नङा होनबा रायजोफोर हा नोङो गोरोंखामोनब्ला बे भिडिअखौ बन्द खालामनो नोङो फोरोंगौमोन नाथाय जानो हागौ नोङो मोजांसो मोनदोंमोन बिनि भिडिअ हगारनायखौ मोजां मोनदोंमोन समाजाव गनायजाथावै भिडिअ हगारनायफोरखौ जानो हागौ नोंथाङा नायनानै जोबोद मोजां मोनदोंमोन बेनिखायनो नोंथाङा दिनैहाय रागा जोंदों ना दानिया फै लोगोफोर नै ओरै सासे दंबावो नोंसोरो मिथिखागौ बियो मा भिडिअ हगारो बिनि गोसो साननाय हनायफ्रा मा बेखौ नोंसोर बयबो मिथिखागौ दिनै आं बिनि भिडिअखौ एसेब्लाबो नोंथांमोननि सिगाङावहाय खोनासंहोनो सानदों भिडिअखौ खोनासं अब्ला बिथाङा मा बुङो दिनैनि दिनाव साननो थाङोब्ला जोङो जोंनि समाजनि माखासे दैदेनगिरिफोरखौबो जोङो सोंखारिनांगौ गोनां जायो जायनि थाखाय गोबां समाजनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै एबसुनि सिफि सिङावसो थायो दा समाजाव रायजो जानाय सोलियो नङा होमब्ला दा दिनै बै समाजनि मानसिफ्रा खनजिथा बर' बिथांखौ लेंहरनानै वार्निं होनो हायोमोन ना नोंना बांद्रायबाय ससियेल मिडियायाव ओरैबायदि जाबाय नों बेफोरखौ बन्द खालामदो नङाब्ला नोंनि फारसे माबा मोनसे राहा लामा लानांसिगोन होननानै बै गावबुरा एबा गामिनि सोरबा दैदेनगिरि बिथांमोना बुङैमोनलाय बियो बे खामानिखौ मावबावगौमोन नामा दख'ना बोखोनानै रिल बानायनायानो जुदि जोंनि हारिनि मान सनमाना जोबजोब्बायब्ला नङा होमब्ला
दख'ना बोखोनानै रिल्स बानायनायानो जुदि जोंनि बर' हारिनि मोनसे खहा जाबायब्ला दा दिनै गोबां जोंनि बर' आइजोफ्रा गुबुन जाथिफोरजों खारलांगासिनो दं बांगाल जुंगाल नङा होमब्ला सोरांबानो दिनै गुबुनजों खारदों नाथाय बैफोरखौ सोरबा एबसु सोरबा बर' समाजा माबा मोनसे राहा लामा लादोंना खारगासिनो दङ दिनैहाय दा दिनै दख'ना बोखोनायानो जुदि बर' जाथिनि खहा बर' जाथिनि बरनाम जायोब्ला दिनै दख'ना गानग्राफोरदि खारगासिनो दङ दिनै बेफोरनि फारसे माने एक्सन लानो हादा जोङो बिनि भिडिअखौ खोनाबाय बिथाङा खनजिथा बर'नि भिडिअखौ लानानै जोंनि बर' हारिनि गभर्नमेन्टखौ रायदों बर'नि आबसुखौहाय सोंखारिदों बर'नि रायजो राजाफोरखौहाय आसि दिन्थिनानैहाय बिथाङा रायदों नङा होमब्ला दा बिथांनि बायदिब्ला बे खनजिथा बर'नि भिडिअआ सोलिबाय थानांगौ बेबायदिनो बियो होलांबाय थानांगौ कि जाने बिथाङा बिनि खनजिथा बर'मोननि लीना ब्रह्म आरो बै सना दैमारि आरो गुबुनफोरनि भिडिअखौनो नायनानै गोजोनग्लायनाय मोनदोंमोन खोमा बिनिखायनो दिनैहाय देहायाव नांदों नोंसोर बायदि मानसियानो बेबायदि गाज्रि आखल आखुखौ दिन्थिनो लायहोयो दा नोंथाङा बेखौहाय मिटिं खालामनानैहाय साजा होनायनि थाखाय गाज्रि मोनदों नङा होमबा अब्ला जोंनि बर' हारिफ्रा बेबायदिनो दख'ना फैखो नुहां गावनि मोदोमखौ दिन्थिनानैहाय ससियेल मिडियायावहाय सारा मुलुगावहाय दिन्थिनायखौ नोंसोरो मोजां मोनदोंमोन नामा ना एसे फिननाय हो आंबो फिननायखौ लुबैयो दा रायजो राजाफ्रा मा सानदों खनजिथा बर'खौहाय मिटिं खालामनानै सासन होनायनि थाखाय नोंथांमोना मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों दा जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय माखासे गिदिर गोलाव दैदेनगिरिफ्रा बर'खौहाय गोदोनिफ्रायनो सिनायजायै हिसाबै सिनायहोनो थाखाय सारा मुलुगावनो आर'नाइ दख'नाखौ लानानै सिनाखि होगासिनो दङ बर' हारिखौहाय गेरेमसा रायजो जालांनो थाखाय सुबिदा मोननाय बायदि जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा खामानि मावगासिनो दङ नाथाय जोंनि बर'नि माखासे आइजोफ्रा गाव गावनि हारिनि ड्रेसखौ गाननानै दख'नाखौ लानानै आर'नाइखौ लानानै गाज्रि फाव फेसन खालामनानै ससियेल मिडियायाव भिडिअ हगारबायदों गाज्रि बुंनानैहाय ससियेल मिडियायाव आमेरिका डलार खामायनो थाखाय डिसिसन लादों अब्ला नोंसोरो साननानै नाय सारा मुलुगावहाय हारिखौहाय जुदि मोजां फोसाबनानैहाय दिन्थिनो गोसो जादोंब्ला बेबायदि खायलाब खायथाब नुहां खावसे नुजालायनाय बेबायदि आखल आखु केरेक्टार दिन्थिनानैहाय बर' हारिखौहाय फोसाबनो हाया आरो दा बिसोरनि थाखायनो गुबुन देशनि मानसिफ्राबो जोंनि बर' हारिनि केरेक्टारखौहाय गाज्रि नुगोन बेनिखायनो आं बुंदों जायफ्रा बेफोरबायदि गाज्रि आखु दिन्थिनानै एन्टारटेनमेन्ट खालामनो नागिरदों नोंथांमोना बेनिफ्राय गोजानाव था आरो हायोब्ला नोंसोरो मोजां एक्टिं दिन्थिनानै मोजां नोंसोरो कन्टेन्ट लाबोनानै भिडिअ बानायनानैहाय मुलुगनि सुबुंफोरनोहाय दिन्थि अब्लासो जोंनि बर' हारियाबो बयजोंबो गनायजागोन रायजो